खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गोवर्धना गुदि फरायसालियाव टेट फोरोंगिरि पंकज कुमार दासआ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। पंकज कुमार दासआ हरखाबै फरायसालिनि फायखानायाव दौलेंजों गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। नाथाय फोरोंगिरि पंकज कुमार दासआ बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बिटिआरआव सासे आर्मि जवाना गावनि बियावनि न'आव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फतेहाबारियाव सासे इन्डियान आर्मिनि जवाना गावनि बियावनि न'आव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आर्मि जवाननि मुङा जाबाय नबदास। नबदासआ थैनायनि सिगां गांसे नटबो लिरना गालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे जाथायखौ लानानै आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बिटिआरआव आरोबाव हाथियार बोखांनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि 2 नं सिखारि दङानिफ्राय गंनै हाथियार बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरा जाबाय रासिया हादोरनि SK सेमि राइफल आरो गंसे पिस्तल, लोगोसे गोबां गुलिफोरबो बोखांनो हादों। नाथाय बेफोर हाथियारा सोरनिमोन बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कामरुप जिल्लायाव गिथाव बाथाव लख्रा ओंखारदों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सानसारिनि गंसे सोलोंथाइ मिरुआव लामा आन्दायनाय मासे लख्राया हाबना थादोंमोन। उनाव बे खौरांखौ हाग्रा बिफाना मिथिनानै जाथायसालियाव थांनानै लख्राखौ हमनो हादों आरो बे लख्राया रावखौबो जेबो खालामासै होननानै मिथिनो मोननाय जादों। IIT गुवाहाटीनि सासे प्रफेसारखौ गावनि रुम सिङाव थैना थानायाव पुलिसआ बोखांनो हादों। थैनाय प्रफेसारआ सानखान्थि आयदानि प्रफेसारमोन आरो बिथांनि मुङा जाबाय सामिर कमल, 47 बोसोर बैसोनि। नाथाय बिथाङा माबोरै थैखो, हारसिं थैखो ना सोरबासो बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। लाबनि थाखाय मोनसे गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। मध्य प्रदेश रायजोनि जबलपुराव सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्रा जालाया सासे सिख्लासा गथ'खौ सिखाजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनो नागिरदोंमोन। नाथाय सिख्लासाया थैथारासै। उनाव दायनिगिरि दुथां सेंग्राया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। सेंग्राया सिख्लाखौ प्रपज खालामदोंमोन, नाथाय सिख्लाया नाङा होननानै बुंनायाव सिख्लाया न'निफ्राय कचिं सेन्टाराव थांबाय थानाय समावनो बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। बे समाव हिन्जावसा गथ'खौ, अदेबानि सिख्लासा गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो हमजानाय दुथां सेंग्रानि मुङा जाबाय बिशाल केबाट। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। वेस्ट बेंगल पुलिसआ सानै बिसि फिसाय आरो गुबुन सासे सुबुंखौ मणिपुरनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे आयेननि बेरेखायै ड्राग्स फालांगिरि खालामहैनायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों। हमजानाय साथाम ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय हयनिंहां कंसाई, नुंमिंटां कंसाई आरो सिंगिं कंसाई। साथामबो मणिपुर रायजोनि सिङाव थानाय कांपकपिनि थागिबि। ओंखाम ओंख्रि संग्रा गेदेर गामलायाव गोलैनानै सानै बिब' आरो बिनानावा अबथिरायै जिउ गोमादों। झारखन्ड रायजोनि पालामु जिल्लानि सिङाव थानाय सेसानियाव सानै बिब' आरो बिनानावा अंगनबादियाव सानजौफुनि ओंखाम संनो थाखाय दै फुदुंनानै दोननाय गामलायाव हरखाबै गोलैनानै अबथिरायै जिउ गोमादों। गिबियावनो बिसोर सानैया थैथाराखैमोन। उनाव फाहामसालियाव फाहामथायबाय थानायावसो अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय बिब' आरो बिनानावनि मुङा जाबाय शिबु आरो बिउटि कुमारी। आसामाव 60 कौटि रांनि ड्राग्स बोखांदों। आसामनि काछार जिल्लायाव 60 कौटि रांनि ड्राग्स आरो 2 लाख याबा टेब्लेटखौ गंसे ट्राकनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै हमनो हादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 5 ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। नाथाय हमजानायफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। मध्य प्रदेश रायजोनि बितुलाव सासे 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ मोनसे 400 फुट गोथौ हाखराव हरखाबै गोलैलांनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय तन्मय साहु,
तन्मय साहुआ हाखर साखाथियाव गेलेगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। उनाव 65 घन्टा नागिरनानै गथ'नि गोथै सहखौ बोखांनो हादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि